बेथ' गामि दाजाबनाय आरो गामि दानख'नायसो बेयाव लिरनाय दङ। बे हिसाबै सनितपुर जिल्लायादि डाइरेक्टलि हाबगोन, बिसनाथ जिल्लायादि डाइरेक्टलि हाबगोन, गुफुरादि हाबगोन बेखौ आं 100% आसा खालामा। थेवब्लाबो जेसेबां हागौ एसेबां दानि जा बिटिसिनि सोरखार, बिटिसि सोरखारखौ दैदेननाय दैदेनगिरि प्रमद बर' बिथाङा दङ, गोबिन्द बसुमतारी बिथाङा दङ, बिथांमोननि सायावनो जा माखासे खामानिफ्रा मावनांगौ जा खामानि सोनायनि बेयो सोनारगोन। आरो जों आसा खालामगोन जे बिथांमोना बिटिसिनिल' दैदेनगिरि नङा, सारा बुहुमाव जेसेबांनाखि बर'फोर दङ गासै बर'फोरनिनो बिथांमोना दैदेनगिरि जाना दङ। दा बर्थमान जेब्लासिमहालागै बिथांमोना सेराव थाबाय थागोन अब्लासिमहालागै बर'फोरनिनो दैदेनगिरि बिथांमोना जाबाय थागोन। बेनिखायनो सनितपुर जिल्ला बिश्वनाथ जिल्लाखौ सोनांगौनि खामानिया बिथांमोननियाव दङ होननानै आं बुंगोन। दा बिटिआरनि दफा मथे एनडिएफबिनि गासै केडारफ्रा साख्रि मोननांगौ होननानै बुङो, दा बेखौ मोननो हायाखै, दा मा बुङो? साख्रिखौथ' एनडिएफबिनिल' नङा, बेयावहाय बर' इयुथ्स होननानै लिरदों। बड' इयुथ्सआनो जाथों, सोरबा बड' होनना बुंगोन, सोरबा बर' होननानै बुंगोन। आंथ' बर' होननासो बुंगोन। बर' इयुथ्सफ्रा बेवहाय साख्रि मोनगोन होननानै बुंदों। दा बेवहाय बर' इयुथ्स होननाय लोगो लोगो एनडिएफबि प्लास सिभिल बे गोलैगोन। एनडिएफबिआबो गोलैगोन आरो सिभिलाबो गोलैगोन। जा जोंनि एनडिएफबि बेथ' जोंथ' बोरायजोब्बाय, जोंथ' बुरैजोब्बाय, जोंना बैसोआ बारग'लांजोब्बाय। बे हिसाबै जा जेसेबांनाखि दङ दा बैसो मिलायनाय, गावसिनि क्वालिफिकेसनजों मिलायनाय, गावसिनि हेल्थनि जा कन्डिसन बियो मिलायनाय, बेबायदि जोंनाव माखासे दङ। दा बिथांमोना मोन्थों, जों मोनाब्लाबो बेखौनो जों आसा खालामदों। आरो बे बिटिआर एकर्ड, बे एकर्डनि गेजेरजोंहाय साख्रि होनायनि माखासे प्रभिजन दङ, दफाफोर दङ। बेनि गेजेरजों एनडिएफबिल' नङा, माखासे सिभिलफ्राबो साख्रिखौ मोननो हाथों। बिथांमोननि जा गेग्रेबनाय न'खर, आंखालाव थानाय न'खर बियो सुंथाजाथों, बेखौनो आं आसा खालामो। दिनैनि दिनाव माखासे केडारफ्रा जायफोर माखासे थानायनि बेबस्थाफोरानो गैया, बिसोरो बिथांमोना आरो सरकारनिफ्रायबो जेबो अनसुंथाइ मोनाखै। दा बिसोरनि जिउ खुंनाय राहाया जोबोद खस्थ' जाना दं। दा बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? जिउ खुंनाय राहा बेखौथ' एनडिएफबिनि थ्रुयैहाय मोनसे बिटिआर एकर्ड जाबाय। जों बे मोजाङानो जा बा गाज्रियानो जा बेखौ सोरबाबा मोजां बुंदों, सोरबाबा गाज्रि बुंदों। पजिटिभ नेगेटिभआ थाखागोन। जेरैबायदि बाल्ब मोनसेया जोंनोब्ला पजिटिभ आरो नेगेटिभ कानेक्सना नांगौ, अब्लासो बाल्बा जोंगोन। दा बे अबस्थायावहाय दा प्रमद बर' बिथां आरो गोबिन्द बसुमतारी बिथांमोना बिटिसिखौ सालायदों जेब्ला, बिटिआर होननायखौ सालायदों जेब्ला, बिथांमोननियावनो गासैबो दायथ'आ थाजोबो। आं एसे सिगाङावनो बुंलांखाबाय जे बिथांमोना एनडिएफबिनि सोरनाबा माने हायानो गैया, सोरनाबा अबस्था गैया, जोबोद गाज्रि, सोरबा माने अबेबा गुबुननि न'खराव थालाबायो आलाय सिलायनो। बिथांमोननो थांनानै थानायनि थाखाय हा बिगासे बा न' गंसे बायनानै होनांगौ बा न' लुनानै होनांगौ दायथ'आ बिथांमोनावनो थागोन, आं बेखौनो बुंगोन। दा माखासे जि मोननो गोनां जे रिहेबिलिटेसनखौ मोननो हायाखै, बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? रिहेबिलिटेसननि सायाव आं बेखौनो बुंगोन जे माखासेया मोनलांबाय, गुबुननि न'खराव थालाबायो आलाय सिलायनो। बिथांमोननो थांनानै थानायनि थाखाय हा बिगासे बा न' गंसे बायनानै होनांगौ बा न' लुनानै होनांगौ दायथ'आ बिथांमोनावनो थागोन, आं बेखौनो बुंगोन। दा माखासे जि मोननो गोनां जे रिहेबिलिटेसनखौ मोननो हायाखै, बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? रिहेबिलिटेसननि सायाव आं बेखौनो बुंगोन जे माखासेया मोनलांबाय। खेबथाम जाबाय गासै होनाया, 3 फेज होखांबाय। दा जों एसे खोनाजिरदों जे 1100 जन भेरिफाइड जानाय माखासे केडार्सफोर दङ, बिथांमोननिखौ होग्रोनोबो हागौ होननानै बुंदों। आरो जायफ्रानाखि भेरिफिकेसन जायाखै बिथांमोननिया भेरिफिकेसना जाबाय थागोन। आं बेखौनो आसा खालामगोन जे गासैबो दुखु दाहा मोनदों, गासैबो थैस' थांस' नांथाबदों, गावबा गावनि न'खरखौ गारनानै, गाव गावनि बिमा बिफाखौ गारनानै नाहा मैहा हाग्रा बंग्राजों सोलिनांदों। जोङो सानथाम सानब्रै ओंखाम मोनजायाखै, हप्तासे गाहाम जोङो मोनजायाखै, मालाबा हाग्रा बिलाइजों जानानै थांना थानांदों, जोंनि बर'नि जाथिनि थाखाय, जोंनि हारिनि थाखाय, जोंनि हानि थाखाय, जोंनि हादोरनि थाखाय। बे हिसाबैनो जोङो बेखौ आसा खालामगोन जे गासैबो जायफ्रानाखि मोनाखै, भेरिफाइड जायाखै, बिथांमोना भेरिफाइड जाथों, भेरिफिकेसना फैथों बिथांमोननिसिम। आरो गासैबो जा मोननो गोनां भेरिफिकेसन बेखौ रिहेबिलिटेसन बेखौहाय गासैबो मोनजोबथों, आं बेखौनो बुंगोन, आसा खालामगोन। मुंख्लं न'खरनिफ्राय नोंथाङा गासिबो मोननांगौखिनिखौ मोनजोब्बाय होनना सानो? मुंख्लं न'खरनिफ्राय फ्राय माखासे मोनबाय, खम बिबांनि मोनदों, खिन्थु बांसिना दङ। साक्सेसआथ' जोङो बेजों जाखो बेखौ बुंनो हाया दा, खिन्थु माखासे जाबाय आरो माखासे दंबावो। निस्सय जों आसा खालामदों गासैनाबो जाजोबगोन, गासैबो मोनजोबगोन, बेखौ जों आसा खालामदों, बेखौनो जों आसा खालामदों। दिनैनि दिनाव रन्जन दैमारिया दासिमबो जेलाव थानानै दङ। दा बिनि सायाव बेनि गनायनि राहाया माबायदि सोलिगासिनो? जोङो आसा खालामदों बिथाङाबो थाबैनो फैगोन होननानै जों आसा खालामनांगोन। आरो मानसिनाव मोनसे आसा थानांगोन, आसायानो जोंखौ दैदेनो। बे हिसाबै सिगाङावहाय जेरैबायदि CBIनि स्पेसियेल कर्टआहाय बिथांखौ लाइफ टाइम होदोंमोन, बेखौ जोङो चेलेन्ज खालामदों। बेखौ चेलेन्ज खालामनानै जोङो हायार कर्टआवहाय आरोबाव जोङो पिएल होफिनदों। दा
CBI आरो लोगोसे जा आइ उइटनेस दङमोन बिथांमोननिफ्राय गासिबो हियारिंखौ लाजोब्बाय दा जाजमेन्टआ जाथ'वाखै निस्सय साननैसोनि उनावहाय जाजमेन्टआ जागोन जेरैबायदि रन्जन दैमारि बिथाङा सिगाङावबो जेलाव थाखाबाय थांलाय फैलाय बिथाङा जेलनिफ्राय थांलाय फैलाय न'सिम थांलाय फैलाय खेबनैसो जादोंमोन बे हिसाबै बिथांनि माखासे समा बारग'लांखाबाय दा बेनिखाय जोंथ' आसा खालामदों जे स्पेसियेल CBIनि स्पेसियेल कर्टआहाय जेरैबायदि बिथांखौ लाइफ टाइम होदों बिथांनिफ्राय जा जोङो नेक्स्टआवहाय हियारिंखौ मोनोब्ला जाजमेन्टखौ मोनोब्ला जोङो आसा खालामदों 50%सो जा दायफोर दङ बेयो माइनास जागोन होननानै जों आसा खालामदों। बेनि अनगायैबो गुबुन माखासे केडार्सफोरनि दायफोरनि बिसोर माखासे जेलाव दङ दा बिसोर माबायदि गखो आरो बिसोरनि दायफ्रा माबायदि सोलिगासिनो दं? बिथांमोननियाबो जागासिनो दङ हियारिंआ जोब्बाय बिथांमोननियाबो आरो गावबागाव केसा मोनसेल' नङा गुबुन गुबुन केस दङ दा बे हिसाबै माखासेफोरना सोलिगासिनो दं आरो रन्जन दैमारि बिथांनियाथ' हियारिंआ जोब्बायानोसै जाजमेन्टआ फैगोन जाजमेन्टआ फैयोब्ला निस्सय जों आसा खालामदों जे BTC इलेक्सन नङाब्ला फैगौ नेक्स्ट MLA इलेक्सननि सिगाङावहाय बिथांखौ जों मोनोब्ला जोंहा मोजां जागोन मानि थाखाय होनना बुङोबा जोंनो रन्जन दैमारि बिथांखौदि जोंनो नाङा बर' जाथिनो नाङा बर' हारिनो नाङा बे नङा जोंनो गासैखौबो नांगोन दा बेनिखायनो जोङो रन्जन दैमारि बिथाङाबो 34 बोसोर दावहा नांनायनि उनावहाय गबोयोब्ला बिथाङाबो बे दावहा नांनायनि जा चेप्टार बेखौ फोजोबखांनायनि उनावहाय राजखान्थियाव हाबथों आरो राजखान्थियाव हाबखांनायनि उनावहाय बिथाङा रायजो राजाफोरनि जेसेबां हागौ थै आरो जिउ होसोमनानै आरोबाव फिनै रायजो राजाफोरनि थाखाय मोजांनि थाखाय समाजाव खामानि मावथों बेखौनो जों आसा खालामगोन। दा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय नोंथाङा माबायदि जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथआव गामि दाजाबनायखौ माबायदि बुंनो खावलायगोन? गामि दाजाबनायाथ' गोबाङा बुंगासिनो दङ जों खोनाबायबो थायो मिडियायावबो नुयो जों इउटुबावबो जों नुयो जोङो गुबुन गुबुन चेनेलफ्राव जों नुयो जे सनितपुरा हाबगोन बिश्वनाथआ हाबगोन बेबायदि खोथा जों खोनाबाय थानाय मोनो खावलायगोन जे दावहा नांबाय जोङो 34 years 34 बोसोर दावहा नांबाय जोङो बे दावहा नांनायावहाय जोंनि हा हु सोरनाबा सेख' जाबाय सोरनाबा सेजाबाय सोरनाबा गुबुन हारिफोरजों सेजाबाय सोरबा बबेबा खारनांबाय गुबुन गुबुन हारिफोरजों नांजाबनाय न'खर जायफ्रानाखि दङ एरिया दङ गारनानै खारनांबाय जोङो दा बे हिसाबै जे साफ्रोमनिबो जा मुंख्लं न'खरनि सोद्रोमाफोर बिथांमोननिया जोंनि दावहायावनो जोंनि हारिनि थाखाय जोंनि जाथिनि थाखाय जोंनि हारिनि थाखाय नांनाय दावहायावहाय न'खरनि सोद्रोमाखौ खोमानांदों हिसाबै जाहाथे बै न'खरावहाय गोजोना फैफिनो बेनि थाखायनो बै मुंख्लं न'खरा जा मोननांगौ बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंहाय जा दफायाव लिरनाय दङ बेखौ बिथांमोना गावसिनि मोन्थायखौ थाबैनो मोनथों आं बेखौनो बुंगोन। सारमोनहा मा हाबाफारि लानाय जाखो? जों दिनै 34थि मुंख्लं सानखौ जों जेसेबां फेक्सन दङमोन NDBनि जों ज' जानानै दिनै मुंख्लं सानखौ जों फालिदों आरो जों रायजो राजाखौ मेसेज बेखौनो होनो सानदों नोंथांमोननि गेजेरजों जे जोंहा जोंनि गेजेराव NDBनि जि माने सिजफायारनि उनाव केइबाटाव फेक्सन जादोंमोन दा फेक्सना दिनै गैला जों इउनाइटेड जाबाय जों खौसे जाबाय दिनै क'क्राझारावबो इउनाइटेडलि मुंख्लं सानखौ फालिनाय जादों उदालगुरियावबो फालिनाय जादों आं जोंनि सनितपुराव जों भालुकपुं नैबे बान राजानि फिसौज्ला भालुकनि जिथुनाखि बेहाय केपिटेलमोन जों जारिमिनारि जायगा बेयाव जों खालामदों आरो जों इउनाइटेड जाबाय खौसे जाबाय आरो इयुनावबो जोंनि थाम मोनथायनि थाखाय जोंनि जेसेबां जेंनाफोर दङ बेफोरनि थाखाय जों खौसेयैनो मोनसे पिसफुल डेम'क्रेटिकेलि माने मिन्सजों जों संग्राम खालामलांगोन। जों मिजिंथिदों जोंनि जिहेतु माने गभर्नमेन्टजों एलायन्स दङ जोंनि चिफ प्रमद बर' सार दङ जोंनि NDBनिनो मोनसे सासे रिभलिउसनारि माने भेटेन लिडार गबिन्द बसुमतारी दङ बिथिं जोंनि फेरेंगा सार दङ एसेबां जोंनि नांबोनाय संग्रामि नेता थानानै निस्सय बेफोरखौ खामानिफोरखौ मावफुंगोन जों मिजिंथिदों जोंनि जितुनि रिहेबिलिटेसननि मोननांगौनि जोंना दङ जोंनि मुंख्लं न'खरफोरनि जिनोखि माने मोननांगौ किसुमान माबा मोननांगौ दङ बेफोर खामानिखौ मावगोन स्टाइपेन्डनि खोथा दङ जोंनि बिटिआर एक्सटेनसननि खोथा दङ सनितपुर बिश्वनाथ आप टु
गहपुरनि सिमुलुगुरिसिम बेफोरनि खोथा दङ हयथ' गभर्नमेन्टनि मोनसे प्रसेस बे सोलिबाय थागोन दा बोसोरनै जाबाय गभर्नमेन्टआ आरो बोसोरथाम दंबावो बोसोरथामनि भितराव बेसेबां आवगायनो हायो जों नायगासिनो दङ जों मिजिं थिदों बिथांमोना माने फुलफिल खालामगोन होननानै नोंथांमोननि बे मान अनसुंथाइखौ बेसेबांसो पार्सेन्टआ दिनैसिम मोननो हागोन मेक्सिमाम पार्सेन्टआनो मोनबाय माखासे दिनैसिम माने भेरिफिकेसन जायाखै बे भेरिफिकेसननिबो प्रसेस सोलिबाय थादों मिजिं थिदों मोनजोबगोन होननानै